खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। गुवाहाटीनि नीलाचल हाजोआव थानाय कामाख्या थानसालियाव थांनाय 22 जुननिफ्राय 2 जुनसिम अम्बुबाची मेला जागासिनो दङ। दिनै जोबथा साननि अम्बुबाची मेला गाबोन 26 जुन फुंनि समाव थांनाय 28 जुन खालारनि मोनाबिलि 8:18 निफ्राय बन्द जाना थानाय कामाख्या थानसालिनि दरजाखौ बेखेवफिननानै होगोन। सिबियारि नायगिरिफ्रा गाबोननिफ्राय मोदाइजो कामाख्यानि थानसालि सिङाव हाबनानै बावनो हाफिनसिगोन। देग्लाय गुबुन गुबुन रायजोनिफ्राय आरो गुबुन हादोरनिफ्रायबो सिबियारिफ्रा कामाख्या थानसिम फैदों। मख'नो गोनांदि थांनाय 2 बोसोर कभिडनि थाखाय अम्बुबाची मेला खुंनाय जायाखैमोन। जिला खुंथाय आरो फसंथानफोरा सिबियारिफोरनि थाखाय थिखानाय जायगाफोराव थानाय जानायनि राहा खालामनानै होदों। मनिका गोस्वामी आपनाक बिचारी जुमन गोस्वामी दिनै मेलायाव दाब दाब जायगानिफ्राय सिबियारिफ्रा फैनानै कामाख्या थानसालियाव थुबुर जाफैनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि अम्बुबाची समाव कामाख्या मोदाइजोनि थानसालिया बन्द जानानै थायो एबा कामाख्या थानसालिनि दरजाया बन्द जानानै थायो। बे समाव सिबियारिफोरनि थाखाय कामाख्या मोदाइजोनि थानसालिखौ बन्द खालामनानै होयो। सिबियारि साधु सन्यासिफ्राबो अम्बुबाची मेलायाव फैनायखौ नुनो मोन्दों। साधु सन्यासिफ्रा अम्बुबाची मेला जानायनि सिगांनिफ्रायनो कामाख्या थानसालियाव फैनानै थाफैखायो। अम्बुबाचीनि मेलानि समाव कामाख्या थानसालिजों लोगोसे भुतनाथ, शुक्लेश्वर आरो गुबुन गुबुन मन्दिरफ्राव सिबियारिफ्रा फैनानै थुबुर जाफैनायखौ नुनो मोन्दों। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउज 24। गोजोन्थों।